अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो मोनसे बेबायदि गोबां सैथोजों बुंफबनाय बाथ्राखौ शेयार खालामनो थांगासिनो दङ। गोबांफोरानो बेबायदि बुङो, आं मोनसे बिजनेस जागायजेनदोंमोन नाथाय बे बिजनेसा सोलियाखसै। आङो मोनसे साख्रि मोनबाय नाथाय आंहा गोसोआ साख्रियाव सन्तुष्टआनो गैया एबा गोजोननायानो गैया। आं गोबां मावख्रुबो नाथाय जाफुंसार जाया। बेबायदि होननानै गोबां मानसिफोरा बुङो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो मोनसे सोंलु बेरखाङो। बेफोर गासै खामानिफोरखौ जागायजेननायनि सिगाङावनो मा नोंथाङा गावखौ थामथिम खालामग्रोदोंमोन ने? बेनिखायनो गोथार बाइबेला गितफोरनि 127 नाम्बारनि 1 सिरियाव ओरैहाय बुङो, फोरबुआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया नंबां जाबां। बेनि माने जागायजेननायानो जुदि सैथो जायाब्ला एबा जागायजेननायानो जुदि थि नङाब्ला अब्ला जोबनायाबो थिग जानाय नङा। दिनै आङो नोंथांमोननो मोनबा आत्मिक आरो प्रेक्टिकेल स्टेप्सनि बाथ्रा बुंनो नागिरदों, जायखौ नोंथाङा जुदि मावोब्ला नोंथांनि जिउआव जाफुंसार जानाया फैगोन। दा बेनिखाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मानोना जोबथानि जिथु 5 नम्बर दङ, 5 नम्बरनि जिथु स्टेप्स जागोन बियो नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिसिनथार बाथ्रा जागोन। दा बेयावहाय बैखौ नायनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसे सोरबा चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे लाइकखौबो दानो होदो। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा बे मोनबा स्टेप्सनि बाथ्राखौ जोङो नायदोनि। नाथाय बिनि सिगाङावनो आरोबाव इन्ट्रडाक्सनाव बुंफिननो नागिरदों, जोङो जिखौ सावरायगोन बे जाहैबाय अनजाग्राफोर, जोङो थांना थानो थाखाय जोङो गोबां खामानि मावनो थाखाय आखायाव लायो, नङा होमब्ला? जोङो मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावो, नाथाय गोबां समाव जोङो फेलें जायो। नाथाय अनजाग्राफोर, दिनैनि जिथु बाथ्रा जागोन बे जाहैबाय, जोङो जि खामानिफोरखौ मावनो लायो बै मावनो लानायनि सिगाङाव बे मोनबा खामानिखौ मावग्रोनांगौ। बिनि उनावसो बै खामानिफोरखौ जिखौ नोंथाङा मावनो होननानै सानदों एबा जों मावनो होननानै सानदों बिनि उनावसो जागायजेननांगौ। जिथु केरियार दङ बेखौ। दा बेनिखायनो बे मोनबा स्टेपखौ मोनथिनाया गोनांथिथार। दा बेवहायनो बेखौनो जोङो सावरायगोन। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा थांदोनि। गिबि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, इसोरनि हास्थायनाय एबा इसोरनि इच्छाखौ बुजिनो नाजाग्रो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोंनि बयनिख्रुइबो गेदेरसिन गोरोन्थिया मा मोनथियोना नोंथांमोना? बे गोरोन्थियानो जादों जाहैबाय, जों गावनि गोसोजों लामाखौ सायख'नानै लायो आरो बिनि उनाव जोङो मा मावो एबा जोङो मा खालामो जे, अ फोरबु, आङो लामाखौ थामथिम खालामबाय, आं बेखौ मावनोसै, दा बेयावखाय नोंनि बोरखौ आंनो हरदो होननानै बेबायदि बुङो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन, गोथार बाइबेला ओरैहाय बुङो, बोसोन बिजाबनि 3:5 आरो 6 सिरियाव, गोसोमानिजों फोरबुखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबुखौ गोसोखांनानै मावदो, बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। अनजाग्राफोर, इसोरनि बोसोन फारसे गोसो होगोन। जों गोबां समावनो जोंनि मिथिनायजों, जोंनि नुनायजों, जोंनि साननायजों जों गासै खामानिफोरखौ सैथो सानो, जों गासै खामानिफोरखौ बेयो आंनि थाखाय मोजां जागोन होननानै जों गोबां समाव साननानै लायो। नाथाय अनजाग्राफोर, बे जोंनि थाखाय सैथो जाजोबाबो जानो हागौ। नाथाय अनजाग्राफोर, जोंनि थाखाय बयनिख्रुइबो मोजांसिन, साबसिन सैथोआ बबे जायो? बे जाहैबाय इसोरनि हास्थायनाय बायदि मावनाया, इसोरनि इच्छा बायदि मावनाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो बेस्ट, मोजांसिन आरो एभारलास्टिंनि थाखाय जायो। नोंथांमोननो मोननै एग्जाम्पल होनो नागिरदों। जना नाबिया गावनि गोसो बायदियै खारदोंमोन, इसोरनि खामानिखौ मावा होननानै खारदोंमोन आरो बै खारनायाव बियो सैसोनो गोनां जादोंमोन, दुखु मोननो गोनां जादोंमोन। आरो जोङो बिनि उनाव नैथि एग्जाम्पल नायनि, बेनो जादों जाहैबाय डेभिडखौ जों मोनथिगौ। डेभिडआ इसोरनि इच्छा बायदि खामानि मावदोंमोन, डेभिडआ इसोरनि इच्छा बायदि थादोंमोन, बिनिखाय बियो मोनसे समाव राजा जाफैदोंमोन। देट मिन्स डेभिडआ इसोरनि हास्थायनाय बायदि, इच्छा बायदि खामानि मावदोंमोन आरो जनाया इसोरनि हास्थायनाय बायदि खामानि मावैखाय दुखु मोननो गोनां जादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेयाव नोंथांनो थाखाय मोनसे सोंलुखौ होनो नागिरबाय। नोंथाङा दायो जि खामानिखौ मावगासिनो दङ एबा जि खामानिखौ मावनो नागिरदों, बै मावनो नागिरनाय एबा मावबाय थानाय खामानिया इसोरनि हास्थायनाय एबा इसोरनि यजनानि खामानि नंगौ ने? दानाब्ला फैदो नैथि बाथ्रायाव, गावनि गोसोखौ गोग्गो एबा गोथार खालाम। हार्ट प्रिपेरेसन। अनजाग्रा नायगिरि आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जाफुंसार जानाया बायजोआरि एबा बाहेरनिफ्रायल' फैयो बे नङा, नाथाय जोंनि जाफुंसार जानाया गोसो इसिंनिफ्राय फैयो। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 4:23 सिरिया ओरैहाय बुङो, बेखौ आङो हिन्दी रावाव फरायनो नागिरदों, मानोना हिन्दी रावाव मोजां दङ, इंलिसावबो दङ, एसामिसावबो दङ, नाथाय बर' रावाव एसे मिनिंआ ओंखारजोबाखै। दा बेयावहाय आङो हिन्दीयाव फरायनो नागिरदों। नोंथांमोनाबो फरायगोन, बर', इंलिस, एसामिस जा बाइबेल दङ नोंथांमोना फरायनो हागोन। सब प्रकार की सोक्सी के साथ
अपने हृदय की रक्षा कर क्योंकि जीवन का मूल स्रोत वही है। इसोरनि बे गोथार बोसोना जोंखौ बेखौ बुंदों जे दैया जेरै बोहैनायनि मोनसे फुंखा दङ थिग बेबायदिनो जोंनि गोसोखौ जोङो गार्ड खालामनांगौ मानोना गासैबो बे गोसोनिफ्रायनो सफैयो फैयो। दिनै जोङो जाफुंसार जानो नागिरनायनि बाथ्राया बहानिफ्राय फैगोन बियो गोसोनिफ्राय जागायजेनबोगोन। दा बेयावखायनो जोंनि गोसोखौ मोजाङै गार्ड खालाम होननानै इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों। बेनिखायनो सैथोआलाय माथो? दा बेनिखायनो सैथोआ बेसो जुदि जोंनि गोसोआव जुदि जेलासि मेगन सानाया दङब्ला, प्राइड दुगाया दङब्ला, ग्रिड लुबैनाया दङब्ला, गुस्सा रागा जोंनाय एंगारा जुदि दङब्ला आरो बायदि बायदि बेफोरबायदिया जुदि जोंनि गोसोआव जुदि दङब्ला जोंनि खामानिया जेसेखि गिदिर जाया मानो नाथाय जोंनि जिउआ फिसायानो जानानै थाबाय थागोन। अनजाग्राफोर जोंनि जि केरेक्टार दङ जोंनि जि आखल आखु दङ बे आखल आखु एबा केरेक्टारा जोंनि केरियारनिख्रुइबो देरसिन जानो नांगौ। जुदि जोंनि गोसोआ गाज्रिब्ला अब्लाना जोंनि जाफुंसार जाखानायाबो जाफुंसार जायै जागोन। जुदि जोंनि गोसोआ गाज्रिब्ला जों गोग्लैगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोननो लागै मोननै सोंलु होनो नागिरदों। नोंथांमोना बे सोंलुनि सायाव साननानै नायगोन। मा आङो दिनै थारैनो गोग्गो गोसो एबा गोथार गोसोजों आङो खामानिखौ मावगासिनो दङ ने? आरो बिनि उनाव गावखौनो सों आङो गुबुननि थाखाय मोजांखौ हास्थायो ने? बे मोननै सोंलुखौ नोंथाङा गावनो खालाम आरो बिनि फिननायखौ नों गावनो मोनगोन। दानाब्ला फैयो थामथि बाथ्रायाव बेनो जादों जाहैबाय डिसिप्लिन आरो मावख्रुबनायखौ नाजाव। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि आंगो लोगो नोंथांमोन बे बाथ्राखौ बुजिनानै लागोन आरो नोंथाङाबो देहेन खालामगोन, नोंथाङाबो सिन्ता खालामगोन। बेनो जादों जाहैबाय जे खालि आर'ज खालामनायल'जों जानाय नङा एबा जों आर'जल' खालामबाय थायोब्ला जानाय नङा। अब्ला मा नांगोन? बेनो जादों जाहैबाय आर'ज खालामनायजों लोगोसे मावख्रुबनाय खस्थ' खालामनायखौ नांगोन। बे मोननैया जेब्ला खौसे जागोन लोगो नांगोन अब्लासो सोमोनांथावा जागोन। आर'ज प्लास खस्थ' खालामनाय मावख्रुबनाय समान समान सोमोनांथाव खामानि जानाय। बोसोन बिजाबनि 10:4 सिरिया ओरैहाय बुङो नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन, नोंनि मावख्रुबनाया नोंखौ धोनि खालामगोन। अनजाग्राफोर सैथो बाथ्रा बुंनो नागिरदों बेनो जादों जाहैबाय हरसेनि समावनो रावबो सुबुङा जाफुंसार जानानै थानो हाया। मोनफ्रोमबो जाफुंसारनायनि आन्दोआव दं जाहैबाय मावख्रुबनाय, नाजानाय, सैसोनाय। बेफोरनि गेजेरजोंसो जाफुंसार जायो। जोंनि माखासे गोरोन्थिफोर बेखौ नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै मोनथामसो दिन्थिनानै होनो हास्थायदों। जेरैहाय सर्टकाट लामा नागिरनाय, गोख्रैनो साक्सेस जानो नागिरनाय, इनस्टेन्ट साक्सेस माबा मोनसे मावबाथाय लोगो लोगोनो साक्सेस जानायखौ हास्थायो। जिर' इफर्ट जेराव दुखु दाहा नाजानाय जेबो गैयालाबानो जाफुंसारनायखौ नागिरो आरो गोबां बायदि बायदिफोर दंबावो। जों जुदि बेबायदि सानदोंब्ला बे साननायखौ इसोरा मुगैयो मानोना इसोरा बेखौसो मोजां मोनो। इसोरा बै मानसिनोसो आशीर्बाद बोर होयो जाय मानसिफोरा जाय फोथायारिफोरा मावख्रुबो। बै मावख्रुबग्रा मानसिनोसो इसोरा बोर होयो। डिसिप्लिन इज द ब्रिज बिटुइन ड्रिम एन्ड रियेलिटी। सिरिबाङा सिमां आरो मोगथांनि गेजेराव थानाय दालां। अनजाग्राफोर गोसोआव लाखिगोन जाय खामानिखौ जोङो सानफ्रोमबो एसे एसेब्लाबो मावो बे मावनाय खामानियानो सानसे गिदिर खामानि जाहैगोन। ब्रैथि बाथ्रा साजेसन आरो लामा दिन्थिनायखौ ला। इसोरनि गोथार बाइबेला ओरैहाय बुंदों बोसोन बिजाबनि 10:4 सिरियाव दैदेनग्रा गैयाब्ला जातियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायाबो दं। अनजाग्राफोर गुबुननिफ्राय मोजां परामर्श मोजां लामा दिन्थिनायखौ लानाया मानो गोनांथि एबा मानो गोनांथि दं? बेनो जाहैबाय जों गासैखौबो रोंजोबा, गासैबो बेलायाव जोङो आखा फाखा जाजोबा। बेनिखायनो जोङो गुबुननिफ्राय परामर्श लानांगौ, गुबुननि लामा दिन्थिनायखौ जोङो लानो नांगौ। दानाब्ला बेखिनियावनो मोनसे बाथ्राया फैफिनलायबाय नङाना? बेनो जादों जाहैबाय जे जोङो परामर्शखौथ' लानो नांगौ नाथाय सोरनिफ्राय परामर्शखौ लानो नांगौ बे सोंलुआ दानाबा बेरखांबाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर बेसो सैथो सोंलु बेबो। दा जोङो बे बेलायाव सोरनिफ्राय परामर्श लानो नांगौ? बे जाहैबाय स्पिरिचुवेल लिडारफोरनियाव जोङो परामर्श लानो नांगौ जेरैहाय पास्टर आरो जोङो एक्सपिरियेन्स गोनां व्यक्तिनिफ्राय जोङो परामर्शखौ लानो नांगौ। आरो लोगोसे जाय मानसिफ्रा जाफुंसार जानो हाबाय, जाय मानसिफ्रा बे बिसयाव जाफुंसार जानानै दङ बिथांमोननिफ्राय जोङो परामर्शफोरखौ लानो नांगौ। मावनो नाङै माखासे खामानिफोरबो दङ जेरैहाय इग' आं होननानै बुंनानै आं गासैखौबो रोंजोबगौ, आं हाजोबो, बेयावहाय आं हारसिङैनो मावगोन होननानै इग'जों फैनानै मावनायखौ जों खालामनो नाङा। आरो आङो गासैखौबो रोंजोबो बे एटिटिउडजों खामानिखौ मावनो नाङा। जाय सुबुंफोरानो परामर्श लाया, परामर्शखौ खोनासङा, बिसोरबायदि सुबुंफोरानो गोरोन्थिखौ हांख्रायो। गोरोन्थिया बिसोरनियावनो जायो। बाथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय मोनफ्रोमबो खामानिखौ इसोरनि आखायाव गथाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर बे बाथिनि बाथ्राया बयनिख्रुइबो गोनांसिनथार बाथ्रा। बोसोन बिजाबनि 10:3 सिरियाव ओरैहाय बुङो नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन।
होगोन। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय कन्ट्रल खालामनो थाखाय इसोरनो हगारनानै हो आरो इसोरनि सायाव भरसा खालाम एबा इसोरनि सायाव फोथायनायखौ दोन। जेरैहाय आबादारिफोरा बेगरखौ फोयो नाथाय अखाखौ इसोरा हरो, थिग बेबायदिनो जि खामानिखौ मावनो थाखाय लादों नोंथाङा खस्थ' खालाम, जों बयबो खस्थ' खालाम, फिथाइखौ इसोरा जोंनो होगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, जेब्ला नोंथाङा एबा जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ इसोरनो गथायगोन अब्लाना फिसा खामानियाबो मोनसे समाव थाङै थाङै गिदिर खामानि जाहैगोन। अब्ला नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो मोनबा बाथ्राखौ सोलोंबायदि जेरावहाय जोङो जोंनि थांखिफोर मावनो लानायफोर जिथु खामानिफोर दङ, केरियारफोर दङ, बेफोरखौ सायख'नायनि सिगाङावनो जों बे मोनबा खामानिखौ मावनो रोंनांगौ एबा बे मोनबा खामानियाव जों थानो नांगौ, अब्लानो साक्सेसआ जोंनियाव फैयो। जायखौ जों नायदोंमोन जाहैबाय सेथि, इसोरनि हास्थायनायखौ सिनायग्रो। नैथि, गावनि गोसोखौ साखोन सिखोन एबा गोग्गो गोथार खालाम। थामथि, डिसिप्लिन आरो मावख्रुबग्रा जा। ब्रैथि, सैथो परामर्शखौ ला। बाथि, गासैखौबो इसोरनो गथाय। अनजाग्राफोर, दा सोंलुआ जाहैबाय जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनासंबाय बे नङा, नाथाय बेखौ जों जिउआव एप्लाइ खालामब्लासो खामानि जागोन। बेखौ जों जिउआव बाहायनो हाब्लासो जोंबो साक्सेसफुल जागोन। दे अब्ला अनजाग्राफोर, केबल नायगिरि एबा खोनासंगिरि जानानैल' दाथासै, बेखौ जिउआव बाहायदो, अब्लाना इसोरनि बोरखौ मोनगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअ'आ नोंथांनि थाखाय मोजां जादोंब्ला मोनसे लाइक होदो आरो कमेन्टआव जै जिसु होननानै लिरदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ नोंथाङा जेन खोनासंनो मोनबाय थायो। दे अब्ला अनजाग्राफोर, बे सोरजिगिरि इसोरखौनो बाख्नायनानै आंनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'बाय। फिन इयुनाव लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।